बिदिनो प्रिपारेसन जानो थाखाय पेनेल बानायलायनांगौ जायो जोंहा पेनेल नाङा तो बिनि हेंथायै जायफ्रा सानो बिसोर लुबैयाखै जे बाहाय डेभेलपमेन्ट जाथों एबा नरेन्द्र मोदिया प्रधानमन्त्रि जाथों देखायगोन आंगायदोंना आंगायाखै बेथ' मिडियायाव बुंबाय थाग्रा मानसियाथ' लिमिटेड मानसिया बुङो फेसबुकाव बुंबाय थाग्रा मानसिया पाब्लिकजोंबो लिंक गैया बिपिएफनि समाव फाइनान्सियेल डिसिप्लिना टटेलि जिर' जालांदों बिसोर परिकल्पना बा आसनि मोनसेबो नायदो जेने हमनानै लादो दिनैहाय फिसाब्लाबो अनसाय बिथांखि बा आइ अनसाय बिथांखि बा गियान सोरां बिथांखि फिन रोदोमखां बिथांखि बे बिथांखिनि दारै फैसा एमाउन्टआ खमब्लाबो जे सोलांबाय थादों बे जाहैबाय मोनसे कन्टिनिउवास प्रसेस आरो बिपिएफनि 17 बोसोराव बेबायदि कन्टिनिउवास प्रसेस सोलिनाय खुनु बिथांखि गैया आरोबानो जागोन पेनेल नाङा बे अपोजिसनफ्रा बिदिनो प्रिपारेसन जानो थाखाय पेनेल बानायलायनांगौ जायो जोंहा पेनेल नाङा जायफोर गेलेनो थाखाय लुबैदों बिसोर गासिबो कम्पिटेन्ट एबाथ' जोङो कम्पिटेन्सिखौ नायगोन हानायमाने जायफ्रानाखि खुंथायावबो एसे आइडिया दङ जायफ्रानाखि भारतनि संबिजितखौ मोजाङै फर बुंनो हायो जायफ्रानाखि भारतनि आयेनफोरनि सायाव गियान दङ जायफ्रानाखि सामाजिक लेभेलाव समाजनि मोजांनि थाखाय खामानि मावनायनि मोनसे एक्सपिरियेन्सबो दङ आरो हानजाजों गोबाव समनिफ्रायनो लोब्बा थाबोनाय मानसिफोर दं बिसोरनिफ्रायनो जानाया मोजां होननानै जों सानो ओंखायनो जोङो दाबो सानसे साननैनि गेजेरावनो बेखौ फोसावहैगोन आरो जोंखौ लानानै बारा खर' सानो नाङा खारन जोंनाव रेडिमेड फिल्ड दङ दा नरेन्द्र मदिखौ भारतनि साफ्रोमबो मानसियानो प्राइम मिनिस्टार लुबैयो गुबुनखौ रावखौबो लुबैया दा बेनि मिनिङा सिम्पल जे क'क्राझारावबो इउपिपिएलनि जाय केन्डिडेटआ एनडिएनि केन्डिडेट जानानै मित्रजोटनि केन्डिडेट जानानै गेलेगोन बे देरहालांबासो प्रधानमन्त्रिया नरेन्द्र मदि जानायावबो मदद हैनो हागोन अब्लासो बिनि लाब जागोन तो बिनि हेंथायै जायफ्रा सानो बिसोर लुबैयाखै जे बाहाय डेभेलपमेन्ट जाथों एबा नरेन्द्र मदिया प्रधानमन्त्रि जाथों ओंखायनो रावबो बेखौ साननाय नङा होननानै आं सानो ओंखायनो जोङो बुदजाथार बर'आव देरहानोसो खामानि मावगासिनो जेननाय देरहानाया जोंनि बाथ्रा नङा खामानिखौ मावनो हायाखै बेखायनो रायजो राजाफ्रा आंगायबाय होनदों आरो फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव बेखौथ' इलेक्सनाव देखायगोन आंगायदोंना आंगायाखै बेथ' मिडियायाव बुंबाय थाग्रा मानसियाथ' लिमिटेड मानसिया बुङो फेसबुकाव बुंबाय थाग्रा मानसिया पाब्लिकजोंबो लिंक गैया दा दिनैहाय माने जुदि जोङो नायो जे दिनै सुपार 50नि दारैहाय एपिएससि एग्जामाव पास जानाय एसिएस अफिसार जानायनि संख्याया थांनाय 75 इयार्स अफ इन्डियान इन्डिपेन्डेन्सआव बेबायदि रेकर्ड टटेल जेसेबां जादों बेखौबो क्रस खालामहैबाय बे एचिभमेन्ट नङा जाय फ्रि कचिंनि जे बेबस्था खालामदों दा इउपिएससियावबो थांगोन दा डक्टर इन्जिनियारनि थाखाय कचिंनि बेबस्था लागासिनो दं नाम्बार्स अफ माने स्टुडेन्टस गेटिं एडमिशन इन दि डक्टर इन्जिनियार बेबो नाम्बारा क्रस खालामहैगोन 75 इयार्सनि माने रेकर्डफोरखौ फार्स्टिं लामा सामाथ' नोङो गभर्नमेन्ट अफ इन्डियानि प्रजेक्ट आसाम गभर्नमेन्टनि प्रजेक्ट दा बिटिसि ओनसोलाव लामानि जेंनाफ्रा फ्राय जोबनायनि लामायाव दङ एफाल'सो थालांबाय लोगोसेयैनो दिनै फाइनान्सियेल डिसिप्लिननि बाथ्रा दं बिपिएफनि समाव फाइनान्सियेल डिसिप्लिना टटेलि जिर' जालांदों बिसोर परिकल्पना बा आसनि मोनसेबो नायदो जेने हमनानै लादो दिनैहाय फिसाब्लाबो अनसाय बिथांखि बा आइ अनसाय बिथांखि बा गियान सोरां बिथांखि फिन रोदोमखां बिथांखि बे बिथांखिनि दारै फैसा एमाउन्टआ खमब्लाबो जे सोलांबाय थादों बे जाहैबाय मोनसे कन्टिनिउवास प्रसेस आरो बिपिएफनि 17 बोसोराव बेबायदि कन्टिनिउवास प्रसेस सोलिनाय खुनु बिथांखि गैया खारन थानायमोनबा गभर्नमेन्टआ कन्टिनिउवास प्रसेस बेखौ गोरलैयैनो सोलायनो हाया दिनै सोलायनांगौआनो जायाखै बेबायदि खुनु प्रसेसआनो गैया बाव दा दिनैहाय आसाम गभर्नमेन्टआ अरुनदय लादों नेक्स्ट गोदान गभर्नमेन्ट फैयोबा बेखौ जुदि बन्द' खालामनांगौबा केबिनेट डिसिसन नांगोन नोङो एसेम्ब्लियाव पास जानांगौ जागोन अरुनदयल' नङा दस्रा स्किमफोरखौबो खिन्थु केन्सेल खालामनो थाखायबोथ' स्किमा थानांगोन नङा होमबा बिदि स्किमखौबो जों मोनाखै केन्सेल खालामनो नागिरनाबो मोनाखै जोङो दानि काउन्सिलाव हाग्रामाया मा स्किम स्टार्ट खालामलाङामोन थ' बेयो मोनसे मा होनो बिदिखौ माने आन्डारस्टेन्डिं लेभेलाव माने एखेबारे टेम्परारि बेसिसाव खामानिफोरखौ मावलांदों बिसोर खुनु पार्मानेन्ट मोनसे मोजां आसनि बिसोर स्टार्ट खालामलाङासै थ' जायनि थाखाय दिनै डेभेलपमेन्टफ्रा गैया जादों मेडिकेल कलेज जों मोनबाय गंनै मेडिकेल कलेज मोनबाय जों क'क्राझारा दे आगोलाव जाबाय बेबो एकर्डनि मोनसे माबाजों खिन्थु तामुलपुराथ' जोंनि गभर्नमेन्ट फैनायनि उनाव खुनु आन्दलनबो जायाखिसै दिनै फाग्लादियानि सायाव बाल्टी रिभारनि सायाव तामुलपुर टु मुसलपुर बारलाय थांलाय फैलाय लामा हान्थिनायाव
गंब्रै गंबा लामानि जेंनाया 17 बोसोराव गंसेबो जोबाखै जों फैनायनि उनावहाय बाहाय गंब्रै लामा माने बिल्डिं जाबाय मा होनो ब्रिज जाबाय बे ब्रिजनि थाखाय दिनै मुसलपुर टु तामुलपुरनि थांलाय फैलाय हान्था मेलानि राहाया ओरैबायदि जोबलांबाय दा जोङो आलादा आलादायै साननायफ्रानो जोबलांलायबाय दा जोंहाय प्रत्येकता MLA समस्तियाव आसाम माला हाबदों आसाम माला माने गिदिर गिदिर लामा कोटि कोटि थाखानि आंनि बाक्सानि सापागुरि समस्तियावबो बरमा ओरैहाय मुसलपुरनि कासिसिम फ्राय 24 किल'मिटार लामा आसाम माला टुलेन माने गुवार आरो तो बेबायदि लामा हाबगासिनो दं बरमानिफ्राय तामुलपुरसिम दमदमा जानानै आसाम माला हाबदों क'क्राझाराव दङ आरो चिराङाव मैया दाखालिसो SPCLनि मोनसे फाउन्डेसन जाफैबाय दा गासै जिनिसफोरखौ नायोबा मोनसे सिस्टेमेटिक डेभेलपमेन्टआ दासो जादों फाइनान्सियेल इनडिसिप्लिन गैया मिसरुल गैया खिन्थु बै BPFनि समनि 17 बोसोराव फाइनान्सियेल डिसिप्लिन होननाय जेबो गैया बेखौ केगनि रिपर्टआबो क्लियार बुंखाजोब्बाय आरो केन्डिडेटनि नाम फैगोन सार बे केन्डिडेटआ आफादगिरिया फोसावगोन रावबो फोसावा बेखौ आरो बे फैगोन सानसे साननैनि गेजेराव मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडे रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स बेखेवदों बे आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं OT टेकनिशियान ICU टेकनिशियान रेडियोल'जि टेकनिशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन